खुलुमजादोंमोनसै आं एसे आंनो फिसासिनखौ होदो दा देरा दे फिसा खाना दे बबेयाथो फिसा नै आखाइ लेथ्रा गोजाना दे आं दंनायसै बुरबक एम ए पास आङो नों लिपस्टिक बायना होफै नों दा बाजाराव थांगोन दा लिपस्टिक मोनसे लाना फै औ गासिनो गोलोमफ्रुजोबबाय दे आं मावफानायसै एसे आंनि हौवानि साख्रिया बेनोसै नै दाखालै सोरबा सोरबा सोंदोंमोन ना हेलौ लोगोफोर नै आजोलाया खांसिगोनलाय आंथ' दुंग्रु मोननैसो खांखांबाय आं खांला एबार बयखौबो बरायबावबाय दिनैनि गोदान ब्लगाव जों ओंखारलायबाय नै खामानियाव जोंना ब्लगानो खामानि मावनायनिल' जायो नोंथांमोना मोजां मोनो ना मोना जोंथ' मिथिया मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामलां नामा मोजां मोनो बे नायनायखौ नुवा नोङो ए माने खामानि मावनायल' जायो नालाय बेखायनो मोजां मोनो ना मोना जोंथ' मिथिया मानसिफोरनि बायदि दामि दामि ब्लग जाया जोंना खालि खामानि मावनायनो माबा बायदिसिना साइकेल गाखोनाय बेफोरबायदिल'सै दिनै जोंना सुरु जाजेनसैलाय खामानिया अनेक खामानि दङ मा खामानि मावनाय जायो दा देखायनोसै नामा नोंनियाथ' डेन्जार मावनांगौ दं माने आङो दिनै लकेल साख्रियाव हाबफैलायबाय नै टाइमलेस साख्रि नोंनिया दिनै हाग्रा एवनांगौ मिथिबाय दा आं एवाबालाय मा खालामनो एवनांगौ फैलां एबार इदिलां बिदि दलद दोनाबाथाय फैलां नेक्स्ट टाइम नायबाय था लिंहरबाबो लायलाबो फैलां देरा नों माथो नोंनो मावखायो फैनानै नोंनो मावफैखायो माथो होमब्ला नों मा नांगौ जिरायनो मोना माया होनदों आंनि बैयाव मेल्ला खामानि दङ भिन्दिनि हाग्रा फुलांनांगौ मान्देनि हाग्रा फुलांनांगौ देब्रा बेफोरनो खाद्रा खामानियालाय आं खामानियाव जइन जाया संसार जानायनि खामानियालाय बेफोरनो खाद्रा जों जाबाय संसाराव हाबबाय ओमफ्राय मा खामानि जायो दा नायलांदो लोगोफोर दे आंनि भिडिअ'आव नोंखौ एकदम बिउटिफुल होनहर जादों देलायनायखाय समायदों होनदों बिदि होनदों आङो नों लिपस्टिक बायना होफै नों दा बाजाराव थांगोन दा लिपस्टिक मोनसे लाना फै मिथिबाय ओमफ्राय फोथा पेकेट देलायनांगौनो देलायनो थिनहरदों बेखायनोथ' नों दा बाजाराव थांबा लानानै फै क्रिम फुनबावाखै होनदां क्रिम फुनदोंना फुनाखै फुनाबाबो जायो नुबाय दा लोगोफोर क्रिमखौनो फुना क्रिम बायना होबाय आं क्रिमखौनो फुना होमबा मा थिनबावनो आं देलायनो थिनहरदो नोंसोरनो एकदम मोजां थिनहरथारखा आयौ टाइम मोना ग्रोब जायो ने दे आंनि बिखुङाव माबा दोलाबाय नायलाय दोलायाखै आङो दासो खायख्लाबदों नैबे थिंखालायबाय नै साला खायख्लु खायख्लाल' लाखायोलै मोखाङावबो एकदम दागल' दोनखायो दागल' बेखायनो मोखाङानो दाग थाबाय बेनिया माबा सिथर जाथिनो हाया बेखौ फ्रेस होगोन मोनिनि सिगांनो एकदम फ्रेस होखायो खायलु दे आं भिडिअ खेबग्राल'लै दिनै दे खामानिया जोंना बेनिफ्राय सुरु जाजेनबाय आरोखि ना दिनै मावफायोरा दे मावफाया जायो ना मारा दिनैहाय आं भिडिअ बानायना होगोन बबावदों ए दे नै बागाना जोंना थिम साफा क्लिन जाजोब्बाय ना आं होख्लायजोब्बाय बेखौ ओमफ्राय दा आजोलिया एवगोन औ दा नों एवगोन औ दिंखिया बारिखौ नों एवगोन दा औ नोंलाय माबा माइबो बानखायो माथो माइ फानजा औ बेलाय न'आवसो नोंसिनिलाय न'आव माइयानो गाया दे न'आव फैबाथाय बिदियाव मावफानाङो उफाय गैया औ ओमफ्राय ओजों थांबाथाय खामानियावसै नोंनि खामानियाव नों खांदो आं नोंखौ देखायसिगोन नै आं नै दिनैहाय न'आव दंफैयो ना बेखायनो थिगसे ओरै आजोलाजोंहाय थाबायफानोसै खामानियाव बिदिसो होनखायो आङो बेखायनो आंखौ जेबो बुंनो दाथिनखा उल्थासो बुंजोबगोन आं मिथिबाय आं सिखांनानै मोखांल' सुदों जेबो फुनाखै सि सुदोंमोन आं जा गोबां नोंनि खामानि मावनायखौ देखायदों आं आजोलानि खामानि मावनायावहाय आं दंफैयो ओमफ्राय बियो हौराय हनै आथा खांगासिनो ओमफ्राय आं मा दं मा गैया नायखोमागासिनो नागिरबायदों आं बा नै खान्थाला नै गुदिनिफ्रायनो थायखादों देनां जानो फै लोगोफोर बोथोराव
आयै थिखिनिसिम ओमफ्राय आरो नैबेयावनो जाथायदों आंनि हौवानि साख्रिया बेनोसै नै दाखालै सोरबा सोरबा सोंदोंमोन ना गुमैया मा मावो आदाया मा मावो होननानै बेनोसै आंनि हासबेन्डनि खामानि आजोलिया भिन्दिनि हाग्रा दांदों भिन्दिखौसो दा दैज्लांबाय मोजां मोजां जाबायलै खिन्थु मोजां दांलै मोनजासिगोन दांखांला देखायदो दा ओहो दानखांला देखाया बे दांजेननायाव देखायखानांगौ दाहायनो हागोन ओहो आं आथा खांगासिनो नै दाबो जोबाखै आंना आथाया ओमफ्राय बे आजोलिया नै भिन्दिनि हाग्रा होफैबाय ओमफ्राय नैबेहाय मान्दे दंलै मान्दे नै इलाय मोजां जाबाय दा ने इलाय देमा देमा जानोसै नै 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 टमेट'आ मोननै दाखालिनि बेदनाया थाजोबना औ हास'नानै बोथिसे संजासिगोन ओरै भिन्दि दंजोबो बेखौ दांजोबगोन नो इयो आंथ' दांखाया गाव दांजोबनांगौ दे दे औ दे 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 नोंनिबो खामानि दङना औरा बुजिनाखालै बिदि हिनजाव मोननांगौआ मावहैदो गावबा गाव दाहाय दांखांला नै जोंनि भिन्दिया साफा जाबायल' होनदों देखायनो नाङालै बिब्दि हिनजाव मोननांगौआ बुहुद थानसैलै बे संसाराव दुनियायाव मानसिफ्रा दा जावहरजागोन जावा मोजांसो नुगोन दा जोगोनारनि साङि बेहाय नैबे थारुन गायदों एसेनो जानो अमा गोरानजों जानांगौना देनां थारुनखौ नै जानो फै लोगोफोर देनां अमा गोरानजों होख्लायगोन ओमफ्राय नै सबाय बिमा आं गायनाया दाखालि बेरबाय नै बेहाय फानलु गायदों आं नै फानलु लाइन मोननै फानलु नै बेखौ दा एवजोबनांगौ हाग्राया आजोलिया एवगोननो आं एवफाया एवनांगौ इयो बेखौ मावजोबगोन इयो दा एवनाया मेचिनजों खामानिया जोब्बाय आंना जोब्बाय आजोलिया मावखावगासिनो दं नै देखायहरनि बिदिनो खुरुम जाहैनि र' गोलोमबाय इयो गोलोमबाय सान्दुङाव मावगासिनो दं एसे हैनि र' जाथोंसै गोथाव गोदै गोबाब जाथोंसै र' नै नायदो लोगोफोर माबायदि होखावगासिनो दांबायानो नै एसे थिम थिम मावखादों माथो नै बेहाय रोजाल' बेरखादों माथो ने बे हासिनिजों हायनायावनो थांदों रायो ने माथो अदासिया ए नै गोखा औ दा इयाव जेज्रें थुगोन होखावगासिनो गोलोमफ्रुजोबबाय दे आं मावफानायसै एसे नोंलाय देन्जार गोलोमखायो ओमफ्राय आं मावफानोसै दे एसे ना माथो औ दे मावफानायसै आं एफा गुवार दंना नै ओमफ्राय माबायदि मोनदों खामानि मावनानै माबायदि मोनदों बिदिनोसै एसे खोन्थादोरा आराम मोनदों देहाफोरखौ फ्रात फ्रित मोनदों नामा फ्रात फ्रित मोनदों दा एसे औ दालाय खामानि मावला फ्रात फ्रित मोना देहा लोरबांफ्रा फ्रात फ्रित मोनोरा गोलोमजोब्बाय नै सुथि ओमफ्राय आंनि हिन्जावखौ बुहुद माबा माबि बुंहरोलै महरखौ लानानै महरा साननैसोनिल' दे लोगोफोर बारा जेबो दाबुं गाव गावनि महरखौ लानानै बांद्राय जेबो दाबुं माखासे मानसिफ्रा बुंहरो नालाय ओंखायनो एसे बुंनाय जाबाय आरोखि ना माखासेया ना एम्फौ अरदों नामाथाय गोग्लायदों आरोना ओमफ्राय दे नै मैथा बांगाला रज'बाय बेबो आजोलि गायनायनियानो बेरबाय दा औ दे औ बेरबाय दा दाख्लाम ओमफ्राय नों माथो एफा मावो नों मानो एफा मावो मावग्रा मानसिया मालाबाबो आं मावो होननानै बुंनानै लायाथ' नंगौरा जिबावबायलै मानो एफा मावो होननायनि औ आलाय नोंखौ दहन केमेरा दालाबो फन दालाबो होनहरखादोंना देरा मावनाय दांनायखौ देखायालाय माखौथो देखायनांगौरा जोंलाय भिडिअ'आ दिनखादोरा
मानसिफोरनि बायदि बेयाव थांनानै दामि दामि माबा जानाय लोंनाय बे बायदिसिना देखायनो हायाना जों। नै भिन्दिया नायदो आं नोंनो खिन्थानाया एम्फौ अरदों नामाथाय होननाया नै नुदों खुलुमजादौनोसै आं एसे आंनो फिसासिनखौ होदो दा देरा जे फिसा खाना दे बबेयाथो फिसा नोंनि आखाइ लेथ्रा गोजान दे आं दौनोसै गावबो मावगासिनो एनै गिदिर जादों साला आं बेनिखौसो जागौमोन दे जाबावदो बेसे बांसिन जाखो ना मारा खुगायाव माबा नांगौ नोगोद जाबाय थुयो मोनब्रै ना बेसेबांबा जाबाय मलंफाबायसो देलै बेनि मलंनाया अजाया नों दादांग्रा आं दोंगोन दे गोलोमबायद्रा नों जानांगौ आं नोंनि बे केमेरा होनायखौसो हाला थै माथो बाजार थांसै दे मावथारनायनि दा जेलेबि लागोन आङो आंनि फेभारेट नोंनि फेभारेट खाजा दा लाबोगोन आं जेलेबि बेखौ मावथारनायनि दे हिन्जावफ्रा जुलाफिनो दा जायो दा जेलेबि दा ओमफ्राय मा जाबावो थोबाय बेनो बेनो थोयो मोनला लाबो बोरमा खियानो मेरला दं न'आव बोरमा दं लायदो थां बोरमा खिया मेरला दं ने आरो बोरमा खि जानाय दा ओमफ्राय आं गोसोम गोसोमखौ जायाना गोमो गोजाखौ जायो दाने नै आजुलिया मैगं सायबाय फाथो मैगं न'नि लाबोदोंमोन ने औ सेसखा औ मनासिम ने लोगोफोर सानैजों होगासिनो दांनाया भिन्दिनि हाग्रा दालिस क्या बोलना है कुछ तो बोलो उनावहाय माने फैसा थाइसे थाइनै सेभ जानायनि माबादों भिन्दिनि हाग्रा फोसाबदों माने भिन्दिया बिबार हमसिगोन फिथाइ गथा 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 होजोबबाय ओमफ्राय मान्देयाबो नै स्नि जौबाय जाजासै माने हास'नानैहाय ओमफ्राय बेखौ हाग्रा एसे फोसाबना होनोसै मैगं बायनो गगोन ना बायनो गसिगोन एसेब्लाबो मालाबा बिदि आरो मालाबा बाजारावबो थांनो सोलाबमा ओमफ्राय मालाबा माने बिदि खामानि हाखु दाखु जाबाय दा ओमफ्राय होनब्ला है न'आव इदि मैगं दं खाब्रबबाय लांफैबाय जाबाय बिदि जा गोलोमबाय आं दे आजोलिने नै साफाल' होलांखायो हाग्रा दोंसेबो गालाङालै ओमफ्राय आङो नै हाग्रा थाबोलाबायो हौवाफोरनिद्रा एनै गांसो मोनसेबो थाबोआ आंनि गांसो थाबोजोबो नै सेसखा हाबाय नै लोगोफोर फाइनालि बेनो लुक बा गावनिल' नाम थांबायलै नै बेहाय भिन्दि थाबाय ओमफ्राय जों मान्दे बेनोसै लोगोफोर दांखांबाय जावबाय नामा दानलाय जोब्बाय आं ओमफ्राय गाथिन हाग्राखौहाय खन्थाजों नैबे खन्थाजों बियो दांजोब्बाय ओमफ्राय आं मैगं बेसेबां दं गाथिन बिलिदजोब्बाय सेसलै मोजां बुंब्रा बुरबक साला एम ए पास नों बिदि हारसिं बुंजोबो नाङा नों बुरबक होनला आं एम ए पास होनगोनरा बुरबक एम ए पास दा जाखांनानै मावफिनसै गुबुन खामानि दंमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय मान्दे एसे दंमोन ओमफ्राय बेनि हाग्रा जाबायमोन नालाय ओमफ्राय आं माने न'आव फैदों आरोना बन्द' मोननायखाय ओमफ्राय आजोलाजों आंजोंहाय बेखौनो होख्लायबाय ओमफ्राय ओंखाम खुरबायलै दे थाब ओंखाम खुरहैदो ओंखाम जानोसै आखाइ सुनानै आजोलायाथ' मोनानिफ्राय खामानि मावबावदोंसो आबारनि ओमफ्राय गावनि खामानि जोबनानै आंजों आरो हाग्रा दांफाबावबाय ओमफ्राय दाबो ओंखाम जायाखै जों दाबो ओंखाम मोनजायाखै नै खैथा जाखो मिथिया बुरबक एम ए पास बुंबाय दा मालायनि डायलगखौ गेसाव गोफोन एकथा जाबाय नोंदां एकथा थोदो